मुंख्लं दि जाब्रांनि सुंद' जारिमिन। थै आरो मोदै। दिव्यजित दैमारि नखरनि आरो लोगोफोरनि थाखाय अननायजों भाइटि गाबज्रियोमोन। दिव्यजित दैमारिया 1964 मायथाइनि 12 एप्रिल दानाव उदालगुरि जिल्लानि 2 नं सापखाथि गामिनि रुंसारि मिल्सन दैमारि आरो रुंसारि पुष्पलता दैमारिनि नखराव जोनोम मोनो। दिव्यजित दैमारिहा 2 बिब', 1 बिदा आरो 1 बिनानाव दंमोन। भाइटिया नखरनि 4थि फिसा। दिव्यजित दैमारिनि बिमाया गामिनि प्राइमारि फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन। बियो बिमा फोरोंनाय फरायसालियावनो फरायनानै उनाव उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय 1982 मायथाइयाव HSLC आनजादखौ उथ्रियो। बेनि उनाव शिलं कलेजनिफ्राय 1984 मायथाइयाव PUखौ उथ्रियो। बियो BSc नि थाखाय शिलं कलेजावनो मुं थिसनदोंमोनब्लाबो बै समनि राजखान्थियारिनि गुबुंले दौलेंनि थाखाय तेजपुरनि दरं कलेजाव मुं थिसनस्लायो आरो बेनिफ्राय आरोबाव उदालगुरि कलेजाव बारस्लायो आरो बेनिफ्रायनो 1989 मायथाइयाव BAखौ उथ्रियो। बियो BA फरायबाय थानाय समावनो बर्नगाव हाइ स्कुलाव सासे फोरोंगिरिबो जादोंमोन। दिव्यजित उन्दै समनिफ्रायनो जोबोर नायनो मोजां भुटिया बायदि अख्रा बिख्लो गोरा, जायनि थाखाय बिखौ सासे बिमाय सोमोन्दो जानाय त्रिपेन्द्र मेसआ जाब्रां मुङै गाबज्रियोमोन। बियो दामनाय देनाय, गेलेनाय, नायबिजिरनाय आरो समाजारि बिथिङाव जोबोर गोसो गुदुंमोन। उन्दैनिफ्रायनो बियो बिफा मिल्सन दैमारिनि रमान स्क्रिप्टनि सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानायखौ नुबोबाय। नखराव पुलिसजों नासयजानायखौ आगोर मोनबोबाय। बेफोरनो जाब्रांखौ राजखान्थियारि सांग्रांथि आरो सुबुं अनसायनायनि हाबिलासफोरनि सोमावसारनायाव बिथा होबोयो। बियो बर' सुबुंफोरनि माहारियारि उदांस्रिनि थाखाय 1987 मायथाइनिफ्रायनो बर' सिकिउरिटि फर्सआव सासे गोख्रोङै मावथि सोद्रोमा महरै बाहागो लाबोदोंमोन। उनाव बियो गावखौ गोदानै मुं लानाय नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव बाउसोमो। बियो गावनि समायखिरा लानाय मावनां हाबा आरो बिबाननि फारसे जोबोर सांग्रांमोन। बिनि गोहो बोलोजों मावनाय दांनाय आरो सैथोयै सोमावसारनाया बिनि लोगोफोरखौ गोसो गुदुं जाहोयोमोन। जाब्रां एबा दिव्यजित बिथाङा 1996 मायथाइनि 22 फेब्रुवारि खालाराव दानि चिरां जिल्लानि भुर तिनालि होननाय जायगायाव इन्डियान सिकिउरिटि फर्सजों मोगा-मोगि जानायाव गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। बेबादिनो बर' माहारिनि सासे मेंनो रोङै बिर जोहोलावा अबथिरायै मुंख्लं जायो। बिनि अबथिरा जिउ थुंगेनायखौ बर' सुबुंफोरा गोसोखाङोब्ला मोदैनि दाहार आरो गोरबोनि दाहायाव गोजावो। नाथाय बिनि अरायसम गिनाय गैयै गाहामखौ हास्थायनाया गोग्गाथावना। बियो गोलाव बैसो जोरनाय आरो गोजोनै थैनायखौ नेवसिनानै गावनि गोरबो इसिंनि फोथायनाय, जाय गावनि आंगोनि लुबैनायनिख्रुइ देरसिन मोनसे जाहोन, जाय जिउनि गादब जानायनिफ्राय उदां खालामनाय, जाय थांखियाव जौगाखां आरो बाउसोमनायखौ हास्थायदोंमोन। दिनैनि सम आरो बोथोरा सोलायबोबाय।
खाबुफ्रा बांलांबाय आरो बर' फिसाफ्राबो संसारनि जौगालांबाय थानाय दाहाराव खारफानो लामा मोनबाय। बेफोर समनि थाखाय जोंनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनाया एंगार हायै गोनांथार, जायफ्रा गावसोरनि जिउखौ थै आरो मोदैजों दान होलांबाय। दिव्यजित दैमारि, जाब्रां, नोंनि मुङा अरायसम गोसोखांजाथों। एसेनोसै, गोजोन्थों।